बारियाव गाग्लिहैजोब्बाय फाप्पिफोरा। नै माथो बर' एलबाम गाग्रा सिख्लाफोराबो माथो जोंहानि बेसर बारियावसो फट' साफाय फैजोब्बाय। आयौ रोंलां। फट' साफायदों साफायारहाय साइडआव थानानै मा बेसर बारि गेजेराव हाबनानै फट' साफाय जानांगौ बिसोरो। आयौ गामिनि सिख्लाफोराबो सासेबो थायासै, गासिबो फट' साफायहैजोब्बाय। साफायदों आरोहाय मानोथो गाफैनांगौ जाखो। बेसर बारिखौ नायहैनांसिगोन दिनै, जानाय नंला। हाया बेसर फोनानै दोनदों, बिबारा बारस्लाबमोनि जिबायदि फट' लाफैगोन। आयौ माबा रिल्सनो माबा स्ल' मसननो। नै दं मानोसो सोरबा फट' साफायलागासिनो माथो नै। आयौ फट' साफायनो फैदों ना बेसर बिफां गाफायनो फैदों बाल बिसोरलाय। आयै बेसर बारियाव हाबनानै फट' साफायनाया आयै बिफांखौ गाफायजोबसिगोन। दे थब्ल' मोजाङैनो साफाय दे आखाइनो रुवायजोब्बाय आं बेसेबां साफायनांगौ। जेसेबां हायो एसेबां साफायबाय था। आयौ फाप्पिफोरा बेसर बारि गेजेराव हाबनानै फट' साफाय जागासिनो। सेस बेसर बिफाङा सेस गाफायजोब्बाय। जेखाइ खबाइ लालायनानै बेसर बारियाव फट' साफाय जादों। आयौ बेसर बारियाव जेखाइ खबाइ लालायनानै सोर फट' साफाय जायोहाय। मासे दावरावलाय मति भान्डारिया। मा होनखो नों मति भान्डारि? आंखौ मति भान्डारिसो होनबावदों। जोंहानि बेसर बारियाव हाबनानै बेसर बिफांखौ गाग्लिजोबनानै आरो आंखौसो मति भान्डारि होनबावदों। बे नोंसानिसो बेसर बारि होनबा जोंहानिसोथ' आरो। जल्दि ओंखार बेसर बारिनिफ्राय ओंखार। आरो सोरखौ नुदों दैमाफोरावसो थांनानै बेफोरबायदि जेखाइ खबाइ लालायनानै फट' साफायनांगौ। बेसर बारियावलाय मा मोनदों हा? बेसर बारियाव बिदि जेखाइ खबाइ लानानै फट' साफायनो समायाना। आयौ मा एसे मोजां ओंखारदोंहाय बेसर बारियाव सेल्फिया। बेहाय मोजाङै ला, नों लानाय फट'फोरा मोजां ओंखारथारा। नङा माथो। आयौ गाग्लिजोबसिगोन आंनि बेसर बारिखौ गाग्लिजोबसिगोन। नोंसानि बेसर बारियाव बयबो फट' साफायनो फैयो, जोंखौसो रायलायथारदों आरो। आयौ मालाय बयबो फट' साफायलायगासिनो। फै जोंहाबो दख'नाखौ गाननानै फट' साफायनोसै। मोजाङै साफाय दे लावगा। बे उनथिंजायनि मानसिया डिस्टार्बथारलै। अन्नानै एसे साइडआव थालाय, जों फट' साफायनायाव नोंखौ नुफागासिनो। आंनि बेसर बारियाव फैनानै नोंसोर गाफाय फैजोब्बाय। माबार साफायनानै थां, नङाबा दिगदारसो दं गासिबो। नोंसानिसो देलै खेबसेल' जल्दि माबार साफायनानै थां। आच्छा अमाराजा बेसर बारियावसो लागोनसै होनबा शुटिंखौ। औब्रा बेसर बारिनिफ्रायनो शुटिंखौ जागायग्रोगोन। एक्ट्रेसालाय सोर जागोन ब्रा? एक्ट्रेसानो दाबो गदानो गैया माथो, सोरखौ लागोन? थ'बिराम नों बेफोरखौ सिन्था खालामनाङा। एक्ट्रेसखौ गेजेर ससेनिफ्राय लागोनब्रा। दा गुन्दाखौ देखायग्रोगोन। फार्स्टआवनो गुन्दाखौ देखायग्रोनोसै, बेसर बारिनिफ्राय जागायनोसै। ओमफ्रायलाय गुन्दा लिदारालाय बेसर बारियाव मा खालामगोन? खिगोनब्रा खिगोन। मा खिनायनिफ्रायसो फिल्मा स्टार्ट जागोन नामा ब्रा? फिल्मा जागायजेनगोन गुन्दा लिदारा बेसर बारियाव खिनो थांनाय, बेनिफ्राय जागायग्रोगोन आरो। बोरै नुगोनब्रा फिल्म नायजेननायावनो खिनो थांनाय, बेबो बेसर बारियाव? बेसर बारियाव थांना फैनोसै। मोजां नुदोंना आंखौ बिदि थानायखौ? दे मोजाङानो नुदों। साम' खिंखिरि फट'खौ मोजां साफायहाय, नों हले बिराद गाज्रि साफायो फट'खौ। नङा माथो, इसिबां मोजां फट' साफायो आङो। एबार स्ल' मसन दै, स्ल' मसन। एबार स्ल' मसन दै। बेहाय दे। बेसर बारियाव खारथिंगासिनो। सिख्लाफोर ओंखार बेसर बारि गेजेराव मा खारगासिनो? जों स्ल' मसनसो बानायदों। इसोर बेसर बारि गेजेरावसो स्ल' मसन खालाम मोनबायना नोंसोरो? बिफांखौ गाफायजोब्बाय। बेसर बिफां जाना गैला बे। ओंखारगोन ना नोंसोरो? मोनसेल' रिल्स बानायनो नागिरदों। नोंसोरखौ आं दा गोबोरखि गारलाजोबगोन आं मोदोमाव, मिथिबायना? नोंसोरो बेसर बिबार बारियाव बिफां गाफायजोब्बाय बेसर बिफांखौ। आं नोंसोरखौ गोबोरखि नागिरहैनि आं। गोबोरखि गारलानो नागिरबाय। थांनोसै। खेबसे सेल्फि लाबावनि। नोंसोरो दाबो थांमाराखैना? गोबोरखि लाबोमारथारबाय। खारदो। नोंसोरनाबा हले गोबोरखि गारथारगोन, खि गारथारगोन आं। What is this, Dumpau? What is this? Hello, masterpiece. Dumpau loda busau dini baule nangko garang dini baule nangko goberkis खालामगोन आं गोबोरखि। नोंखौ गारलानो होननानै गारलायाखै मां। अब्ला सोरनावथो गारनो नागिरदोंमोन नों? आंनाव गारनो नागिराखैमोनब्ला ना थफिरामनाव? आंलाय मा दाय मावनायनि?
बेलेग सिख्लाफोरखौसो गारलादोंमोन आङो बिसोरो जोंहानि बेसर बारियाव फैनानै जि बेसर बिफां गाफायना गालाङो बेखायसो रागा जोंदोंमोन आं बेयावलाय आंनिलाय मा दाय आच्छा बै मुला गुफुरखौलाय मानोथो खुबैयाखै बाला बहालै बोरो खुबैगोन आं गासैखौबो गोबोरखि खुबैगोन जायनो जोंहानि बेसर बारियाव फटक लानो फैगोन बिसोरखौनो गोबोरखि खुबै हरखागोन आं अब्लालाय बेखौबो खुबैदोब्रा गोबोरखि ओइ अमा राजा औ आच्छा बे दाउस्रि देलायालाय थाखुमानायसो जादोंना खिनायसो जादोंब्रा थाखुमानाय जादों खोमा दुम्फाव बै सासेखौ नुवाखै नामा नोङो दहायनो नुखादों आं अब्लालाय गोबोरखिनि बस्थायाव सोदोब्रा बेखौनो सिन्था खालामनाङा मा नागिरदों नानि बेसर बारियाव खिनो जायगा नागिरदों ना हासुनो जायगा नागिरदों ओइ बेलावबो थायोनोलै बेलाव बेथ' दैयावसो थायो आरे अमा राजा बेसर बारिनि बेलावा बेलेग दैनि बेलावा बेलेगब्रा बिदि होनना दा लेवारखौ दासान्दै बेसर बारियाव बेलावबो थायो लेवारबो थायो बायदिसिना थायो दाखालि आं जिबौ मासे हेगारनानै होदोंमोन बेयाव बेलाव दालाय माथो गुदुं थंब्लेट ओंखारबोबायलै गावनो गाव आइ दाउसो देलाय नों जोंहानि बेसर बारियाव फैनानै सानफ्रामबो फटक साफायफैबाय थायो मानो ओमफ्राय बेसर बिफांखौबो गाग्लिजोबनानै गालाङो है आं नङाहाय मा अब्लालाय बे थाखुमाना थानाय सोरमोन नोंनि भुतमोन नामा नों फटक साफायनो फैयाखैबालाय नोंनि फेसबुक पस्टआव माथो सानफ्रामबो जोंहानि बेसर बारिखौ नुबाय थायो दाउसो देलाय माबाहाय दुमफाव आं खिनोसो फैयो आइला बेसर बारियावसो खिनो फैयो नोङो हा नोंसानि न'आव फायखाना गैया नामा गैयाहाय मा फायखानायानो बुंजोब्बाय हाय नंमारगौना नंमारासै नंगौहाय दुमफाव नोंसानि बेसर बारियाव आं खिनोसो फैयो मानसिफोरा फटक साफायनो फैयोब्ला आङो दुब्बुं सिखारनानै आंबो फटक साफायफ्लायो आरोहाय नङाबा आंखौ खिनो फैदों साननानै एदावगोन ना मानसिफोरा खि खालामजोब्बाय खोमालै इयो गोरानबो जाबाय माखासेया हा बायदि जाबाय आइला मा जाबावगोनलै बे दाउसो देलायजों फिल्माव आंसो खिनाय रल लानो नागिरदोंमोन बेसर बारियाव साला दाउस्रि देलायासो खिग्रोना दोनबाय ओइ दाउस्रि देलाय बबे जेराव खिनायलै नोङो बैयाव खिदों ओमफ्राय बिथिंबो खिदों बिनिफ्राय बै नोंसोरनि खिथु उनथिंजायबो आयाव मोनसेबो जायगा दोनमारासैना नोङो हा आं मोनसे जायगायावनो खिनो बायो मुगैनाय मोनो बेनिखायनो जायगा सोलाय सोलाय खियो आङो गथ' उन्दैफोरबायदि लाइन खिब्रे गालांबाय नामाब्रा नोंलाय दालाय बोरै जानांगौ जाखो आंलाय बबे जराव शुटिं खालामनांगौ जाखो जेरावबो दाउस्रि देलाय खिब्रे जोब्बायबा हाय माखासे खिफोरा रानबाय दे आरो बियो खि जानानै थाबाय थायाना हा बायदि जालांजोबखायो उनाव आरो हासारबो जाबावोसो उनाव आइला बिनि खोथाखौ खोनासंबाय थानांलालै ओमफ्राय नोंसोरालाय मानोथो फैदों बेसर बारियाव ओइ दुम्फाव नोंसानि बेसर बारियाव जों फिल्म शुटिं बानायनायदोंमोनलै बर' फिल्म अमा राजा थोंजों बुङा मानो जोंहानि बेसर बिफांखौ गाफायगोन होननानै नै उल्था बुजिलायबाय दा मानो गाफायनांगौ जाखोब्रा नोंसानि बेसर बिफांखौलाय माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा फटक साफाय आंनि बेसर बिफांखौ सेस गाफायजोब्बाय आरो नोंसोर फिल्म शुटिंसो खालामनो ओंखारबावदोंना हा ओइ दुम्फाव जों बारा रल लायाब्रा जास्ट खिगोन आरो थांगोनल' मा फिल्म बेलाय खिनाय आरो थांनाय माने स्टार्टिंआव जोङो गुन्दा लिडारखौ बेसर बारियाव खिनाय होनो नागिरदों आरो ना खिनानै माने नाम्बारा ओंखारग्रोगोन आरो खिनायनिफ्राय बेखौ होनो नागिरदों आयौ आंनि बेसर बारिया खिनायनि थाखायसो जाहैबाय ना हा मानसिफोरनि थाखायबो आरो फिल्मनि थाखायबो मोना रावबो मोना दिनैनिफ्राय फटकखौनो साफायनो आं रावखौबो आरो नोंसोरो फिल्म शुटिं बानायनो नागिरबावदों हा ओइ दुम्फाव जों गाफायाब्रा नोंसानि बेसर बिफांखौ एकदम साइसो थांखागोन औब्रा नोंसानि बेसर बिफांखौ जों जेबो खालामाब्रा नांगौबा शुटिंआव नोंबो थाफाब्रा दुम्फाव जागोन ना नायनोसै दे मा जायो ओइ नायलु नायला गैया दानो बुं दिनैनो बुं नायलु नायलाबाथाय जेबो खामानिया जाखाया देब्रा दुम्फाव मानिदोब्रा दे जागोन अब्लालाय दिल पाक्का समझो दे थांदो